नै गाइस थाइजौ खाजि जानो नागिरदों दिनै माथो रोङा थौसिफ्राव देफैगोन बरिया दा र' थबसो फैलायलांगोन बिफाया अनानै लेमखांबाय माखासे सिरि थांबासो थांगोन लेमगासिनो हग्रोनोसै आंखौ मादै स्मावफोर माथाखौ नुनो मोना नै लोगोफोर जाहांबाय फाइनालि लोगोफोर नै हखांबाय ओमफ्राय दा संख्रि लागायनोसै आरोना बेथ' थाला बे माखौ बावबाय गाज्रि र' आं राननोसै नै ओइ थाइबाबो जाबावालै लायावसो जायो आरोना बिसोर जानला मोनला सोंबावो गथ'आ दादानलाय दादा खिसौनो प्लेट लायनो हायामोन जाया जायो जाया बुरै नै रानखांजोब्बाय जानोसै दा नै गाइस थाइजौ जानोसै दा र' आं थाइजौ जाग्राफोरखौ खोन्थानो नै बे थाइजौ जाग्राफ्रा ओमफ्राय ओरै दं सासे गोथाव लोगोफोर नै आं दा थाइजौखौहाय जानो नागिरबाय नै बरिया फार्स्ट टाइम आयु फार्स्ट टाइम जानो नागिरदों आं नै गोथाव नानि बोरै नुवासै गोथाव होनहर गोथाव थाइजौ जागासिनो नानिया हेलो एवरीवन खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो बावहरनाय जाबाय दिनै मोनागुना भिडिअ लानायनि जाहोनानो बे लोगोफोर दिनैहाय बलांगुरियावहाय लास्ट बैसागु फांसन दङ तो बेयावनो थांनो थाखाय जों दा रेडि जादों आरोना तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आब' हेलिना मोन ओमफ्राय सोरबा फैयो होनदों सिंगारफोर तो नायनोसै दसे नायनानै फैनोसै नोंथांमोनाबो नायलांखादो दिनैनि भिडिअखौ
गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। देग्लायनि रंजालि बैसागुआ बयनिबो जिउआव गोजोन आरो सोरां लाबोगोन होननानै आं बेखिनियावनो मिथिंगाजोंबो एसे रायलायनो लुगैदों। सेंग्राफोर दङ ना सेंग्राफोर? बांद्राय गैया नामा सेंग्राफोरालाय? सेंग्राफोरा मोजाङै खोनासंनानै लाखादो। जोंहा मिथि नार्जारिया जोबोद फैसा गोनां। मिथिगौ ना माबायदिहाय? मानोना बिथाङा सासे इउटिउबारबो, सासे एक्ट्रेसबो, सासे सिंगारबो आरो सासे दाथ' एंकारबो जाफैबावबाय। फैसा दोननोनो जायगा गैया बिथाङा। सोरबा लाखिगोन नामा बेयाव मिथिखौ? नङा नङा रायजोफोर, सेस खालामगोन बिसोर नोंसोरखौ थगायनानै। सोरखौबा फैसा दङ होननानै लांहोनानै गाबहोगोनसो खोमा सानफ्रामबो, मिथिबायना? बिराद फैसा दं, नाथाय मोनसेल' कन्डिशन। बे कन्डिशनानो जाहैबाय बिथांखौ बिराद अननांगोन आरो जि जोम सुनायनिफ्राय ओंखाम ओंख्रि संनायनिफ्राय गासिबो खालायजोबनांगोन बिथांखौ जुदि लाखिनोबा। बे नङा बेवहाय लाखिनो हानाय। बे गासिबो हेलेनानि बारिखौ लाखिनासो खालामनांगोन रायजोफोर। हेलेनानि बारिखौ लाखिनोबा बे जिखौ सुखानांगोन। फैसायाथ' दोनथ्र' हायै। ना मा बुङो? एसे रंजानोसै ना मा होनो रायजोफोर? बिदिब्ला बयबो थागथियारि जानानै थाखादो। मोसानोसै ना मा होनो? दे बिदिब्ला हगार हरनायाव गैया दे रायजोफोर, मोसाहोबाय थानांगोन दे सोरांजासे। दानिया जों हेलेनानि मोसानायखौ नायनोसै ना मा? सोर सोर बांसिन नायनो लुबैनानै दं? बिथिंजाय ना बिथिंजाय? क्रासा हेलेनानि क्रासफ्राथ' बिथिं बांसिन बादि मोनदों ना बिथिंबो? समानानै दंजोबो माथो। खिन्थु खोन्थाखाबायना हेलेनाया एसे रानखिनिबो। जिसुना होनो रेडि दा रायजोफोर? रेडि?